Hello लोगोफोर, welcome back to my BB Vlog channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, खिन्थु जों एसे प्रब्लेमाव दङ, दै बाना जागासिनो दं। थ' बिनिनो मोनसे ब्लग बानायनो नागिरदों। थ' चेनेलाव नोंसोरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दाखालिबो बाना जादोंमोन, एबारहाय बानाया एसे देरसिन। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम। दुखुनि खोथा बाना जादों, खिन्थु थेवबाबो मोनसे ब्लग बानायनो नागिरदों। नोंसोरबो जाहाथे बे ब्लगखौ नुनानै बाना जानायखौ नुयो। थ' बिनि थाखाय आं बे ब्लगखौ बानायगोन। नोंसोरो भिडिअखौ नायलांजोब लास्टसिम। न'आवबो हाबसै जोंनाव, न'आवबो हाबां जाबाय दै बानाया। थ' बेखौ नोंसोरो गासिबो नुजोबगोन। आं दा नै बेयाव लामायाव दङ, साथा हमनानै बे ब्लगखौ बानायगासिनो दङ। थ' ब्लगखौ नायलांजोब लास्टसिम नायलांजोब। आरो माबा कमेन्ट खालामनांगौबा कमेन्ट खालाम, आरो भिडिअखौ लाइक खालाम। डिसलाइक खालामबा गोसोआ गाज्रि जायो। अखा हादोंबाबो, अखा खोरोमगासिनो दं, थेवबाबो माने बाना शुट खालामगासिनो दं आं बे भिडिअ खालामगासिनो दङ। अडिअ'आ माबायदि जादों बेखौथ' मिथियासै। थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थ' नायलांबाय थादो भिडिअखौ। लामायानो उफिलायनोसै नै दै बानाजों। नैबे गथ'आ ना सादों। सेस लोमजोब्बाय। माइ गायदोंमोन, माइ गायनायानो एकदम लोमजोब्बाय। ना सागासिनो दङ ओमफ्राय बेयाव मानसिफोरा। কিবা ক'বনে? নমস্কাৰ, আমাৰ ইয়াত ঘুনকুনিৰ এটা আঞ্চলিক অৱস্থা। ইয়াত দেখক আপুনি, বানপানী হৈ পিনে আমি থাকিব অৱস্থা নাই। আমি ৰাস্তাই থাকি আছোঁ। আমাৰ গৰু ছাগলবিলাক, কুকুৰবিলাক গোটেই ৰাস্তাত আহি পাইছে। এতিয়া আমি কি কৰিম? আমাক চৰকাৰৰ পৰা কিবা সা সুবিধা পালে ভাল হ'ব। আমাৰ ঘৰটো আধা ডুব কৰিছে আৰু ডুবিব, চান ডুবু হৈ পিনে। নমস্কাৰ, মই ইতিমধ্যে এইখিনিয়ে ক'ব বাধ্যতা। আৰু আমাৰ কল্যাণ বাবুক সুধি লওক, কিবা ক'বনে? কিবা ক'বনে? নমস্কাৰ, আমাৰ ইয়াত ঘুনকুনিৰ এটা আঞ্চলিক অৱস্থা। ইয়াত দেখক আপুনি, বানপানী হৈ পিনে আমি থাকিব অৱস্থা নাই। আমি ৰাস্তাই থাকি আছোঁ। আমাৰ গৰু ছাগলবিলাক, কুকুৰবিলাক গোটেই ৰাস্তাত আহি পাইছে। এতিয়া আমি কি কৰিম? আমাক চৰকাৰৰ পৰা কিবা সা সুবিধা পালে ভাল হ'ব। আমাৰ ঘৰটো আধা ডুব কৰিছে আৰু ডুবিব, চান ডুবু হৈ পিনে। নমস্কাৰ, মই ইতিমধ্যে এইখিনিয়ে ক'ব বাধ্যতা। আৰু আমাৰ কল্যাণ বাবুক সুধি লওক, কিবা ক'বনে? थांबाय।
नायदो बिसोर सानैखौ गथ'फ्रा गेलेगासिनो दं दै बानायाव माथो आं बे जायगानि मानसि बे जायगानि खेबानो खेबना आंलाय बे जायगाखौनो डेभेलप खालामगोन ना दैयानो थांथ'नो हाया दालां गैया जोंनिथिं बहुद दुखुनि खोथा दालां गैयिनि थाखायनो बाना जागासिनो दं जोंनाव आवगायाव नैबे दैया गाहायनि थाखोमोन नाथाय नै दैखौनो जों खाथियाव मोनहैबाय आवगायहाय दैया गाहायावमोन दा खाथियाव मोनबाय माने दैया बांबाय सिगाङाव बेबायदि बाना जाखाया 65 डिग्रिमोन दा 65 डिग्रि जाबाय दैया बारिबाय जोंनि दुब्लि बारिया एबार जासिगोन माइ गायजोबनायमोन गासिबो दै माइ गासिबो मेला दैजों माइजों समान ब्रह्मपुत्रनि दै बायदि जाजोब्बाय नाथाय ब्रह्मपुत्रनि दै आरो मेघालयनि दैया हगारनायखाय जोंना बिथांफोरा खस्थ' मोनजोब्बाय दा जों लामायावसो थानांगौ खोथिया लस जाजोब्बाय नै मानसिफोरना सोलाय बेसरा सोरनि खोथिया बियो थिखोदो फैगासिनो दं खोथियाफोरा दैनि नै दैया थांख'नो हालायलायला बे उदै जाजोब्बाय बे सिङाव जायनो थाङो बेनो हाखौनो नांगोन औ
देखायनि नोंथांमोननो र' फसला बेजों खुंजोबोबा माबायदि थाङो गैला मानसिया थाङा फैसा फैनाहर खोथियाखौ एसे हेल्प खालामनो बिथाङा ना मोनै ना फानै मासे बायनानै जाहोबोदों जोंनो Tuh kerja. Moजां मोनोबा खोन्थाब क्लास न'आ मोजां मोनाबाथाय बै खोथियाफोरखौ गाहरजोबनानै गायनाय दैयाव आरोबाव मोजाङै दुदुफोरा अननानै बिसोर जुदि मोजां मोनाबा लाइक बा शेयार खालामोबा बिसोर जुदि गाज्रि मोनोबा हगारनानै होनांगोन जाहैबाय जितु ब्रह्म एसे बानपानि दै बानपानि जानायखाय भिडिअ खालामनानै हगारनो नागिरदों बिसोर मोजां मोनोबा लाइक बा शेयार खालामनानै जोंनि कम्पानिया दै पानि जाबाय बे अभार पानि बर' पानि जाबाय खम पानि नंला बे दैया बारिबाय नालाय बर' पानि जासिगोन बर' पानि खम पानि बारा बेसि पानि মই অসমীয়াও ক'ব পাৰোঁ কিন্তু মই ঘৰতে কৈছিলোঁ মানে আমাৰ মানে ভাষাটো বড়োৱে হয় কিন্তু অসমীয়া অলপ জানো আমি ইয়াতে বাংলাবাৰী আৰু মংগলী ভাষা আৰু মাতৃত্বল মাছ কমকেবাৰী আঞ্চলিকত আমি হোটেলবিলাকত বেৰা কৰি আছোঁ আমি বানপানী উঠাই আছোঁ তহঁতে দেখক তাতে পানী হোৱা নাই এইটো ৰাস্তা আপোনালোকে চাই লওক এইটো ৰাস্তাত পানী হোৱা নাই না অলপ পিছত চাব এইটো ৰাস্তা কমপ্লিট হৈ যাব পানী দি দেখি লওক এই যে মই সিহঁতক চাকৰি দিবৰ কাৰণে 100 টকা পানী দে যাবাই ষ্টাৰ্ট খাম আমাৰ এই যে 100 টকা মই সা সুবিধাৰ কাৰণে ইহঁতৰ ঘৰত মই যাই কিনে দিম সা সুবিধা ইহঁতৰ বানপানী হৈছে ঘৰটো लोमजोब्बाय जोंनि गामिनि दैया सिङाव हाबजोब्बाय नै